हेलौ बरायबाय नोंथांमोनखौ आंनि बड'लेण्ड कसारी इउटुब चेनेलाव दिनै नोंथांमोननो आं गोदान निउस आपडेट लाना फैदों। नोंथांमोननि थाखाय मोजां खौरां जाय बिमा बिफाया गथ'फोरनि गेम गेलेनायखौ लानानै सानबाय थायोमोन। पाबजिआ बेन जासिगोन, बेयो लिस्टआव गोलैबाय। 118 टान लिस्टआव पाबजिआबो दङ। नोंथांमोना नै स्क्रिनाव नायना लानो हागोन। दानिया फैदो नेक्स्ट निउस आपडेटआव। गुवाहाटीआव बाइक सिलिन्डारखौ लानानै गिदिर एलार्ट खालामनाय जादों। जाय बिथांमोना सिलिन्डारखौ बाइकनिखौ इडिट खालामनो हायो बिथांमोना 10,000 जुरिमाना होनो गोनां जागोन। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बर' एन्टारटेनमेन्ट चेनेलाव सोरबा नेगेटिभ कमेन्ट होदों, बिथाङा बेखौनो दुखु मोननो फोरमायदों। आंनियावबो होदोंमोन, जिंगासिनाङा नोंथां, गासिनावबो बिदिनो नेगेटिभ कमेन्टआ फैखायो। इउटुबाव फैयोबा बिदिनो सहायखानांगौ जायो। दानिया फैदो गुबुन मोनसे आपडेटआव। फैलाव नार्जारिया बिथां सिलेस्टार नार्जारिखौ पस्ट खालामबोदों, मानो दानफिनखो साफायथाय देखायनो नागिरबावदोंमोन नामा? फरायजोबब्ला नोंथांमोनहा नायना लानो हागोन। स्क्रिनाव होदों। नोंथांमोननि गेजेराव मा जालायदों आं मिथिया। बिथाङा फैलाव नार्जारिया बिथांखौ दानफिननो होननाय भिडिअ खालामदोंमोन। बिथाङा बेखौनो कमिउनिटि पस्टआव पस्ट खालामना बुंदोंमोन मैयाहाय। बिथाङा दानफिनबाय सिलसिलाया, बेखौनो बियो दा कमिउनिटि पस्टआव पस्ट खालामना बुंदों। दिन भिडिअ एसेनो आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनोब्लाथाय लाइक, साबस्क्राइब आरो शेयार खालाम। गोजोन्थों।